बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो, जाहाथे मोजां भिडिअ होबानो सिगांग्रो सौहैनाय बायदि सिगांग्रो भिडिअ होबानो नटिफिकेसन सौहैनाय बायदि नटिफिकेसनखौ अन खालामनानै लायो। रथेन्द्र दैमारिया बुंदों जे चन्द्र बर'आ 3,000 निबो बांसिन सरकारनि न' सफैनायखौ जाख्ल'दों होननानै बुंदों आरो माखासे रायजो-राजाफ्रा स्ल'गान होदों एबा सोमावसारदों, सोलायनांगौ होननानै सोमावसारदों, परिबर्तननि थाखाय सोमावसारदों, न'नि जाख्ल'नायफोरखौ मोनफिननांगौनि थाखाय सोमावसारदों, गोदान सरकार नांगौनि थाखाय सोमावसारदों। बर'नि गेजेराव साहित्य एकादेमि बान्था मोनगिरि बिथां दिगन्त लाहारीया फेसबुक पस्टनि गेजेरजों बर'नि माहारियारि आफाद आरो राजखान्थियारि आफादखौ सोंखारिबाय थानाय नोंथांमोना नुनो मोन्दों। दिनै बिथाङा लाहारीया बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया बिटिआर हालामाव हाबोब्ला आं बिटिसिआव रायजो जानाय नंला होननानै बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर', बारग' एबसुनि गाहाय नेहाथारि नरेश इस्लारि, डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांमोननि सायाव चेलेन्ज खालामदों। मख'जाथाव दि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया बिटिआर ओनसोलनि थिसनजायोब्ला दिगन्त लाहारीया बिटिसिखौ नागारगोन ना बेखौ समासो फोरमायसिगोन। जेराव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया बिटिआरआव हाबखाबायानो आरो बिथाङा बिटिसिखौ नागारगोन ना नागारा समासो खिन्थासिगोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय इउथ बिपिएफनि प्रेसिडेन्ट, सिगाङाव बिपिएफ हान्जायाव थानानै खामानि मावग्रा समेल बसुमतारीया इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय एबा इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय। इउपिपिएलनि थाखाय जिउ होनानै, गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावनो थाखाय बिथाङा इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय एबा इउपिपिएल दोलोआव हाबनाय जाहैबाय। बिथाङा इउपिपिएलनि जानानै खामानि मावसिगोन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सालबारि बाजाराव गिख्रंथाव अर खामदों। सुलुङाव मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय मैयानि हरनि 10 रिंगायाव बे जाथाया जायो। बे जाब्रबथाय गं 10 सो गलादारफोरा खामनानै सेवहांगार जायो। मख'जाथाव दि बे गलादारफोरा खामनानै माखासे सेवहांगार जानायाव गोबां रांनि बिबांनि खहा जायो। माखासे दखाननि बायदि मैया दखान, गलादार, हाथाय बाजारफोरनि माखासे गोनां बुस्थुफोरा खामनानै सेवहांगार जाजोबो। बेवहाय गोबां रांनि खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय माबोरै जाखो बेखौ दाबो गुमुर मोननाय जाथ'वाखै। बेयो हरनि समावसो जानायलाय गुमुरखौ मोननाय जायाखै। मनरन्जन ब्रह्म बिथाङा सोनाब क'क्राझार बियाबनिफ्राय बिजाथि महरै केन्डिडेट एबा बिजाथि गसंनो मोननानै गावनि गोजोननायखौ रायजो-राजाफोरनि सिगाङाव फोरमायदों आरो रायजो-राजानि जौगानायनि खामानि मावलांनो थाखाय बिथाङा बुंदों आरो रायजो-राजानि जौगालांनायनि खामानिखौ मावनो थाखाय नाजागोन होननानै बुंदों। बिथाङा